Jala Dulal Karar. Bukan nih, Jala Dulal Karar. बेलसर नहैते यांगमो कम से कम जुमिया कॉलोनी पर्यंत जों नायखा साल कलकमा त्रिपुरा सरकनि दाबि अ लामानो स्लामैनानै मताबो स्टेट हाइवे उंखा अ लामानो कतरखाय स्लामजांनाय अबनि बागै तिनि निसिमि अकासनो चेंनानि बागै तिनि बरम गोनां इन्जिनियर और फाइसपैका कन्ट्राक्टर और फाइसपैका जों निजेबो आं एमएलए लोकेल और फाइनाय लेपिका आमचाइनाय जतन नतै जों गुरिनाय लेखा लामा एका म दातिनो स्लामजानाय नायथकाय स्लामै रिजांनो अ लामा रंनो अ लामा स्लामजा कांका म इंटरनेशनल बॉर्डर अरनि बररक यांगो और कायसा अंको तंगो बॉर्डर हाट खालायनानै अंको मतेबो अरनि बरर सेप माने तेबो सुजुग माननाय एका काय अबनि बागिनो अ लामा खूब इम्पोर्टेन्ट बॉर्डर एलाका अब बीएसएफ निबो बरकबो थांलाय सुखाने ब्लाय जामेला उं तंगो एका मताबो स्टेट हाइवे उं थामनि परें काय अरनि बररक ब्लाय के सेप माननाय एवं जे कन्ट्राक्टर जे एजेंसी अ सामुं खायनाय बर खूब मंगनां एजेंसी बर खूब मन काहामके खायनाय एवं चिनि जारा स्टेट हाइवे नि जारा इंजिनियर बर बताब साइतोगन काम खायतंगो बेलफांनि सिमि बेलसरा बाजार जरा बरंनो खायतंगो कमो बरंनो खायने तेबो स्टेट हाइवे सिनि रामचंद्र घाट खाय दिखा बर एकमनि बागै जों रामचंद्र घाटनि लुकरंनि उंगै बरंनो हामबाय मारिवो ब्लेकेन कोनो जों ब्लेकेन खुशी जे अब स्टेट हाइवे माने बागै